गोदो हाबायाव माने इंलिस होखायाखै दालाय मा लुगैबावदो ना सेसै आं नोङा इयो साखिनायग्रोबाय नै खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबान बैसोनाथमखौ फिन खेबसे बरायबावबाय सबाय मा जेव जेव फगबारनाय महर लानो सोनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लाउसखौ फुरा इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय फरायनानैसो जाज खालामबानो जाबाय भिडिअआ मोजां नंगौना नङा जायाखैबाथाय डिसलाइक मारना होदो आब'आ थगायदों होननानै आरोना ओमफ्राय मोजांथार मोनदोंबा शेयार खालामना होबानो जाबाय जास्ट नर्मेलि मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामदो गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय बेल आइकनखौबो दाबायथारबानो जाबाय सोनाफोर स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै मा शेयार खालामलांनो हायो आरोना ओमफ्राय सोनाफोर दिनैनि आदारा बेफोरनो जाहैबाय दालि संगोन ओमफ्राय नै ओरै लाफा भाजा एवगोन ओमफ्राय मा होनो बेखौ गाजर आलु एवगोन आरोना जेबो गैया दिनै दालिखौ थाव सोनानै लागोनसै आं सोनाफोर बेनिफ्राय मैया हरनि आंनि भिडिअ शेयार खालामदोंमोन ना बिथाङा बिराद गोजोनदों आरोना गोजोननाय फोरमायदों मैया मोनायाव आथिं लानानै होनाया किस्मत बालाखौ मिलता है ऐसा नसीब होलायलायो आरोना माने जाहाथे हिन्जावफ्रा ओरैनो फिसायनि आथिंखौ नायनानै होआलायनो खायफा खायफायाल' नायो जालायो आरोना सोरबाथ' जोख्रांसो जालायो बबावबा मा लेक्सार होखो आंखौबा थायोबो खोमा आं मिथिया बाट खैफोदा जायोबाथ' हेल्प होलायखानांगोन मालाबा आंनाबो सागोन मालाबा बिनाबो सागोन नङा होमबा आंबो नाजानांगोन बेबो नाजानांगोन जेबो नङा ओमफ्राय आं बिसोरजों शेयार खालामदों आरोना गाज्रि मोननो नाङा मा बेबायदिखौनो शेयार खालामो नामा होननानैहाय ओमफ्राय आं जास्ट आं बेसेबां अनो हासबेन्डखौ बेखौसो दिन्थिदों नोंसोरबो दिन्थिनो हायो जेबो नङा गाव गावबागाव थरिका दिन्थिनायनि इनिफ्राय सोनाफोर खुसि जादों नालाय मैया गिफ्ट दिनै गिफ्ट होनो होन्दों मिन्थिया मा गिफ्ट होगोन खिथु थांगोन मा होयो लागोन आजावगोनल' गिफ्ट होनाया एकदम गोसोम जा गोफा जा जिखियानो जा जिरा फारा लानांगौ गोजोननांगौ आरोना गिफ्टजों मानो होनबा गिफ्टखौबो जानला मानला मोनलाबाय थाया मानसिया हठात खरियासो मोनो आरोना स' मोननो नागिरदों आरोना नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थागोन नायलांबाय थाबानो जाबाय आं मामबार ओंखाम ओंख्रि फोमोननानै लागोनसै ओमफ्राय मोनबायबो थाबथां थिफां लाबायबो आरोना जोङो लाफाखौ एसेल' लालायो आंखौ मा साननांगौ मानसिफ्रा एसेल' होदों सानसिगोन ओमफ्राय नैबे फिसालानि जों जागोनसै आरोना ओमफ्राय सोनाफोर जाखां लोंहां जोङो नै 2टा जाहां जानाय लोगो लोगो ओंखारबायानो आरोना सानसु सांख्रां मा देखायलांनो हायो इलु इला देखायनो हायो ना हाया जायखिजाया थांगोनोसै जोंनि साखा खब्रैजों माने रौना होबाय आरोना सोनाफोर जोङो गथ' गथाय ज' जाजाय फाइनालि सोनाफोर न'आव मोनफैबाय आरोना गथ' गोनांनि बाजार खालामनाय आयौ आं जेबो माने भिडिअ खालामनो हायासै आरोना बाजारावहाय जेखौ नांगौ बेखौ लानानै फैबाय आरोना फिसाजोआ उन्दुबोबाय नै हाजिरा मावनो थांनायनिफ्राय बांसिन मेंनाय बायदिसो गथ' लानानै बाजार खालामनाय आरोना बिफा थाबाबो एकदम मोजां थाया बेजोंबो बिराद अयथासार दिनैनि बाजारा बेफोरनो आरोना फिसालानि एसे फिसाजोनि एसे ओमफ्राय नै हलसेलाव किउटसा मोननानै बेखौबो लानानै फैबाय आरोना माथो खालामनो खरसा बेफोरनो एरदेरनाय जाहैबाय संसारावहाय फिसालानि सेन्देलसो ओमफ्राय नै बेफोरनो आरो ओमफ्राय नैबे बिथाङा बेखौ एगजाम जोब्बासो गेलेनो मोनगोन दे बाबा खोनाबाय अनलि सोनानै दोनजोबदो एगजाम जोब्बासो गेलेनो मोनगोन फिसाजोनि आरो सेन्देल मा बुंनो ओमफ्राय स्कुलाव लांनांगौनो नै फ्लावार पट आरोना लानानै फैबाय सासेनि मोनसे बे गामिनि सासे ओमफ्राय नैबे माल लानानै फैदों नै खावाथु ओमफ्राय नै बेहा नेल पालिस नांगौनो ओंखायनो लानानै फैबाय आरोना তোর নেল পালিশ লোবার আছে দুটা লইল আর এতে আছে লিগিন্স দুটা প্যান্ট থইল ओमफ्राय बे मुरि फावुरा लाबोनाया सोनाफोर आं होनदोंना बानायनानै जाहोगोन स' मुरि लारु बानायनायगोन आरोना आङो ओंखायनो गुराबो सेरसे लाबोखाबाय मुरियाबो आधा केजि लाबोखाबाय रोंगोन ना रोङा बानायनायनोसै खुनु बेलायाव बानायफेराखै आंबो फार्स्ट टाइम बानायगोन ओमफ्राय आंनि गिफ्टआ दङ र' सोनाफोर आं फ्रेस जानानै खिथानोसै नोंथांमोननो आंनि गिफ्टखौ आरोना सेन्देलानो आगोलनि बायदि फुराना डिजाइनखौनो लाना फैफिनबाय आरोना आवगोलाव बेनोमोन मोजां ना बाबा मोजां मोनदों दहाय मोजांखौनो नायनो मोनाखै आंहा फिसालानि सेन्देलखौनो मोजां बासिना होनो मोनला फिसाजोनि जुनैनो है नानिना पातलासो दोनथ' बेखौ आंसोना आं बख'नानै सोबाय लागेदों ना जेबो नङा एकदमबारे बिजानिखौ सोबाय थायो नालाय ओंखायनो गावनोबो लानानै फैबाय ओमफ्राय हिर' खानायबो सिनानै फैबाय आरोना नालाय उनथिंजाय देखायदो एसे गाइसमोननो थिगानो दङ थां दै गुदुंजों साफा खालामनो है सथां फ्रेस जादो आरो स्टार्ट खालामनांसिगौ जि जारलाखा आरोना रेस्ट नांसिगौ बाबा दे लादो रेस्ट लाखाबायना नोङो मार्बल एफा बुरजा मोननानैलाय मा रेस्ट नांबावगौ नोंलाय मार्बल होनांबाय थादों आरोना ओमफ्राय एगजाम जोब्बासो गेलेगोन आं होनदों दा मा खालामो बायनानै लाबोनानै दोनफैखाबाय आरोना गथ'फोरजों बाजार खालामनाय बिमाफोरना बाहागोआनो गोलैया आंनि लायनांगौखौबो एसे मोनबाय आङो बाट मोनजोबाखसै आरोना बिफाया होनबाय माखासेखौ अनलाइनाव बिहरनानै होसिगोन दे आं अनलाइनाव सेलेक्ट खालामना होगोन मोनायाव होनदों आरोना स' मा सेलेक्ट खालामनानै होयो गावसो दंसै आरोना फैनायनिफ्राय आं जेबोखौनो मोनखायाखै नोंथांमोनजों आङो शेयार खालामखादोंना सोनाफोर उफाय गैया
थ' दा जा एसे मोनबाय बेखौ नोंथांमोननो खिन्थानोसै आङो ओमफ्राय सोरनाबा फ्रेस जानो होननाया गथ'आनो नै आं अनदावनो जि मोजां उन्दुलांदोंना खेवनो बाबाय आङो माने बेगाबो जेरै बादों बिदिनो दङ बेग बोराय आलायनाया दा फिसाजोखौ खेवनानैसो आङो माबानोसै आरोना बख'नोसै ओमफ्राय आंना गिफ्ट जानाय सनाफोर गैया मालाया बानियानाव हाबोबा हासबेन्ड फैयोबा आंना बिदिसो आरोना बेबो बिथांनि बासिनायखौनो मोनबावा आङो फिसाजोखौ लानानै बेहा बाहेरायाव थाथ'बाय ओमफ्राय आंहा बेखौ बासिबाय थाबाय आरोना बासिनो माने आंहाबो लाला लालि ओमफ्राय आसान सांखायानो गैलामोन आंहाबो नै सनाफोर बेनिफ्राय माथो साबसिन बुस्थु दंबावोना जोंनि थाखाय जों हाबा जानाय मानसिफोरनि थाखाय बाबा केम्सखौ लाबाय दुरुङा सनां ओमफ्राय आंबो बारा बासिनो रोंलायलाङा एक्सपिरियेन्स गैया बिराद गोबाव गोबावजोंसो बायनाय जायोना बेफोरखौ बायबाल'सो आरो आङो थाब थाब बायनायखायनो उन्दै लानानै बारा गाननाय जाया आं नै नर्मेलि बिदिसो गानलाबायनानै थायो मालायफ्रा थला थला लुजानाय आसान लायोबा ओमफ्राय आंना बिदिसो आरोना जायोहाय आंना बेजोंनो गोजोनो नाफोर नै बेखौनो जरासे लानानै फैदों आं नै आसान सांखा बेनोबा नै एकदम 350 बिबाय थादोंमोन जेने थेने 300नि एसे बारा लाबाय आरोना आङो एसे हल गलफोरखौसो गानखायो आरोना नै आंना एसे हल गलसो मालाय थोलो थालाफोरखौ गानो आंना एसे हल गलसो आरोना बे माने जिफोर बुरजा बुरजा सुनोबा आङो एसे खुनानै लानो मोजां मोनो बेफोरखौ गोबाव जाथारबाय आङो दङ दंनाया खिन्थु बायनानै दङ मोनसे बायलायलायनाय दं आरोना ओमफ्राय आं गानाखै ओमफ्राय दाखालि गावनो थाग थिग गोसोखांबाय आरोना गुफुरखौलाय माथो गानाखै होननायखाय ओमफ्राय आङो लायनांगौसो गैया होननानै नै ओइ नोंथां मा नुखो लेडिस नङाबा बिमायालाय नायनोनो हास्लाबा उन्दैफोर लानानैहाय ओरैबादि दिगदार गावा जेबो लाबोआसै दे बिफा नोङो हा नोङो मालाबा हारसिं थांनानै लायदो गस्ला गिन्जिफोर नांगौबा फिसा फिसौ गोनाङालाय माथो मोजां मोजां बुस्थु मोनबावनो बे गांसेखौ गाननानै ओंखारबाय थानाय जायो जोंना सानैबो दै दुङाखैबा बोरै थुखैनांगौ बाबा आंखौ भिडिअ इनस्टल मारिनो नागिरबाय थायो बियो नों सुथि फैनानैलाय आं मानो फिसाखौ थुखैनांगौ फिसाफोरखौ थुखैग्रोदोबा होननायखौ नुवाखै दै दुङाखै दासो दै जानदों थांदो होनबा थां सुथि फैनानै नों थुखैदोब्रा एसे आंहालाय थुखैबाय थाखायोना फिसाफोरखौलाय जालायो जारलाहाय आंखौसो बुंलायो थां थुखैहैदो अननानै बाबा नों बिसिनायाव दा गाखोसै खानाया थ' बेजोंनो गानथ'सै आङो जाबाय दा दाख्लै गुफुरखौ गाननांगौ होनलायनाया गावनो एखमबा आवगोलावहाय गावनो आसान सांखा बायहैनांगौमोनहाय होनबाथाय ओरै होनलायोमोन आरो ओइ मा गानलायनांगौ आसानफोरखौलाय गानलायनाङा ओरैनो समायखायो होनलायोमोन ओमफ्राय दाख्लैबा मा गोसोखांखो गुफुरफोरखौ गानदेरदो जालायलायो ओजों गुफुरानो गैया बायजोबनानै दं बिसिना गोसोआव नांबाय आङो बिथाङा फंसे बुंबानो बिराद गोसोआव नाङो आरोना आङो मोजां बुंबाबो मोजां गोसोआव नाङो गाज्रि बुंबाबो गाज्रियाव दसेनो गोसोआव नाङो आंनाव बे मिन्थिखायो आंखौ एसेयावनो नाङो आंनाव बाखिजों आङो बुलायगोन जोलायगोन बाट आसोला एसे माबा बुंबाथाय एसेयावनो नाङो आरोना आंनाबो गोसोआ एकदम गुरैसो जिफोर सुनायावनो आंना बोरैबा जानो नागिरोहाय आखाइफ्रानो एकदम फुरा लहानि बादिसो नालाय आसानफ्रानो जोरनो नागिरा आरोना बेखौ मालाबा गाननोसै बेजोंनो गोजोनो आंना मालाय बायदि थला थला नांलाया आरोना बेबा गोबाव थांसिगोन सांखायाल' मालाबा जरासे बायनानै दोनबावनोसै आङो बे आथिं नाना होनायनि गिफ्टआ बेनो जाहैबाय आरो बेनो जाबाय हा मालाया बानियानाव सना थला थला होयोबावदो माबे जायो बिजोंनो गोजोनो जाबि मानसि औ गोदो हाबायावबा नेक्लेस होखायाखै दालाय मा लुगैबावदो ना बुरायनानैलाय जायो बेनो जायो ओमफ्राय फाजोना मुनुलारुखौ बानायखानांगौ जाहैबाय आरोना दिनैनो ओमफ्राय आं खिन्थु बानायफेराखै नालाय नैबे बिथाङा बानायखांबाय होनदों बिमाजों गोदो जया सरकारा ओंखायनो बिथांखौनो खालामनो होदों आङो र' नायनानै लानोसै दा सिथुमफालाबायनोसै आरोना आंबो आं ओरैनो एसे थाथ'नोसै खाथियावनो मुनुलारु फार्स्ट टाइम तो बानायसिल ना आगत নহ'লে তই খাব লাগিব रे भाई सब आइदै नै बेबायदि फुदुंनानै लागासै आरोना
ओमफ्राय जोंना मुरि लारुआ जाबायानो नै रेडिनो जादोंथ' जि गिदिर गिदिर नै जानायथ' जया सरकारता आं बारा दांफानायानो जायाखै नानिखौसो फुथुबावनानै मुरिया आधा केजि होजोबासै आरोना नै एसे दोनबावबाय गुरथाव राखिसोना जया गुरखौबो दोनबावबाय ओमफ्राय आधानि एसे बारा खानाय जाबाय खोमा फवासेनि एसे बारा ना फवासेनि एसे बारा लानाय जाबाय ओमफ्राय गुराबो सेरसेयाव फानथाम लानाय जाबायदां फवासे होननाय जाबाय आरो फवासे ओमफ्राय नैबेया एसे फवासेनि बारा जागोन होजाबावगौमोन नै गुरा एसे मालाय बानायनाय मालाय एसे साखिनायसै आं नङा एसे साखिनायग्रोबाय नै जानायखौ लाजियो नामा मालायफ्रा जानाय भिडिअ होनानै फैसा खामायगासिनो दङ बे जानाय भिडिअ होनायखौ लाजिबावो गुदुं गुदुं बायनायनिफ्राय साबसिन जोंथ' मुरि लारुखौ गुदुं गुदुं मोनजायफोरा न' बानायनायखायसो गुदुं गुदुं मोनजादों दुंबुर दुंबुर आरोना হয়েছে জয়া ভাল হয়েছে প্লাস্টিকের ফরে থয়ে লাগো না হ্যাঁ টেমাই নাই আমার টেমাफ्रानो आसार उसार सोला जोबबाय सोर सोर मुरि लारु बानायनानै जाफेरखो खिथाहरबानो जाबाय इजि बहुतनो रोंगोन आंबो आं बानायफेराखै आरोना दसेनो जाबाय माथो नै आं नानिखौ फुथुहांनायावनो मालाय गावनो बानायबाय आरो ओमफ्राय बिफाया मोननै मोनथाम सिथुमफाबाय आरोखि दस थाखा मायावनो 20 थाखा लायो खोमा मोनसेयावनो थाइनै गोलैयो बेथ' गिदिर गिदिर बावसो जोंना मेरला जाबाय बाया मोनजोबा बानायनानै जाबालाय आधा घन्टायानो लायासै 20 मिनिट जागोनसै गोसो जाबानो ख्रेब ख्रेब जाबाय थानोसै आरोना गोथाव मोनथारदों गावनि हिसाबनि गोदै होनानै बानायनो हायो आरोना भिडिअखौबो गोलाव खालामला आङो ओमफ्राय समायलायदों ने दिनै आंखौबो नै बिदि गाननायखाय ओरै थालायनोसै आरो आं जायफोरा बेखिनि भिडिअ शेयार खालामनायखौनो फरायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आरोना आङो फां फुं भिडिअ सानो नंला गाज्रि मोनो आं दा नेक्स्ट भिडिअखौ नायनानै थादो खिबा जानाय नेक्स्ट भिडिअ इन्टारेस्टिं खालामनो हायो सनाफोर स थेंक इउ स माच